बयनिसिमबो गिबियावनो खुलुमहरबाय जोङो खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बेनि डेटखौ सिगाङाव फोसावखांनाय जाबायमोन फेब्रुवारि 2021 आरो 22 फेब्रुवारियाव दा बेखौ जोङो माखासे उसुबिदानि थाखाय एसे फावसायनानै मार्चनि 13, 14 आरो 15 बेयाव लांनाय जाबाय बे समाव आङो माखासे देरहासार बान्थाफोर बेखौ फोसावनो सिगांदों साबसिन थुनफावथायाव दङ जोंहा 44,444 आरो मान बिलाइ ओमफ्राय नैथि साबसिन थुनफावथायाव दङ 33,333 लोगोसे रां बिलाइ थामथि साबसिन थुनफावथायाव दङ 22,222 आरो लोगोसे मान बिलाइ साबसिन बिथोनगिरियाव दङ 9,999 लोगोसे मान बिलाइ आरोबाव साबसिन फावखुंगुराव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरोबाव साबसिन फावखुंग्रियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरोबाव साबसिन देंखो सामलायगिरि 9,999 रां आरो लोगोसे मान बिलाइ साबसिन आरिमु साजायगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ साबसिन देलायहोगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ साबसिन खसाब साजायगिरियाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरो बिजिरगिरि जर'खा बान्था बेयाव दङ 9,999 रां लोगोसे मान बिलाइ आरोबाव नायगिरिफोरजों सायख'जानाय बान्था बेवहाय दङ 9,999 लोगोसे रां बिलाइ जोंहा बेयाव गासै 12था बान्थाफोर थिनानै दोनदों बेनिखायनो जायफोर माने थुनफावथाय लिरनो मोजां मोनो लोगोसे जोङो बेवहाय थुनफावथायाव दङ बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बाहेराव जायफोर बर' आइजोफोरखौ थुलुंगा होनो गोसोबा बर' आइजोनि सायाव मोनसे मोजां साननाय दङ बिथांमोनखौ थुनफावथायनि गेजेरजों बेरखांहोनानै आरो लोगोसे जोंखौ मदद हैनो थाखाय गुरैयै खावलायबाय खुलुमबाय बयनिसिमबो गासैबो खौरांगिरिफोरनिसिम बेयाव फैनायनि थाखाय थेंक इउ जोङो फैदों अख्रां दा स्काई ग्रुपनिफ्राय मोनसे जोङो थियेटार ग्रुप जोङो एभ्रि इयार सिन्स 2017 बे बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय कम्पिटिशनखौ खुंबोगासिनो दङ देग्लाय जोंहा 8 एडिशन जादों थ' एभ्रि इयार जोङो बबेबा मोनसे ससियेल इस्युखौ लानानै जोङो बिदि थिम मोनसे होनानै कम्पिटिशन खुंनाय जायो आरोना थ' देग्लाय जोंनिया थिमा जादों बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव जों जेरैबायदि मिन्थिगौ जोंनि भारत हादरा मा होनो बिफा गाहाय समाज जायखौ जों पेट्रियार्केल होननानै मिथिनाय जायो खिन्थु जोंनिया बर' समाजा मा एसे आलादाहै रान खालामो नङा होनबा बिफा गाहाय समाज जुदियोब्लाबो जोंनि बर' आइजोफ्रा न'खर खुंनायाव गोबां माने गोरा बिहोमा होबोदों बेजों लोगोसे दानिया जों मा नुयो बर' आइजोफोरखौ न'खरखौ गोरायै सालायनायजों लोगोसे जा हायो बाहेरावबो खामानि मावनायखौ जों नुबोयोना दानिया साख्रिबो मावसै गोबाङानो गोबां बिजनेसबो मावबोसै फिसा फिसा बा राजखान्थियावबो गोबां बिहोमा होबोसै खिन्थु जोंनिया मा सोलिगासिनो दासिमाव राजखान्थियाव गोबां बिहोमा होबोसेयावबो जोङो ग्रासरुट लेभेलावल' जोङो खामानि मावनायखौ नुबोगासिनो नङा होनबा थ' जोङो बेनि सायावनो मोनसे क्रिटिकेल थिंकिं जाहाथे जोङो बयनिबो गेजेराव लाबोनो हायो बेनि थाखायनो जों बे थिमखौ होनाय जादों कि मानो जोंनि बर' आइजोफ्रा ना गाहायावल' खामानि मावनानै थायो मानो जों गोजौसिम दासिमबो माने बहुद खम पार्सेन्टेजआ दासिमबो गोजौसिम मानो दावखोनो हायाखै बेफोरनि सोमोन्दै जाहाथे एसे बयनिबो गेजेराव सानलायनाय फैयो बेनि थाखाय बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव बे थिमखौ बे कनसेप्टखौ लानानै जोङो देग्लायनि कम्पिटिशनखौ खुंनो आवगायदों आरो
दानिया बे कम्पिटिशना जोंहा जागोन सोरजिनि फुंखा होननाय जोंहा मोनसे भेनु दंखायो तामुलपुरनि बानगुरि होननाय गामियाव बेयावनो जेब्लाबो खुङो देग्लायबो 8th एडिशनाव बे बानगुरि गामिनि सोरजिनि फुंखा बे भेनुआवनो खालामनाय जागोन दानिया माखासे जोंहा डेटखौ सिगाङाव खनसे फोसावखांदोंमोन 2021-22 फेब्रुवारि होननानै खिन्थु माखासे जेंना इनकनभिनियेन्सेस जानायनि थाखाय जोङो एसे फावसायनाय जाबाय डेटखौ बे डेटखौ दानिया जेनिया मुसाहारिया फोसावसिगोन माने टारगेट खालामदों 40 टीम्सनि थाखाय टारगेट खालामदों जोंहा अलरेडि मोनबासो टीमा जइन जाखांबाय माने सिगांनि कालारखौ होनाय बायदि जइन जाखांबाय खिन्थु जोंहा नै कालारखौ फावसायनायसो जाबाय नालाय थ' जोङो आरो माखासे टीम इनभाइट खालामगासिनो जों 40 टीम टारगेट खालामदों आरो बिटिसिनि बाहेरावबो येस जोङो मेघालयआवबो हरदों ओमफ्राय धेमाजियावबो हरदों गवालपारायावबो हरनो ट्राइ खालामदों जोङो दासिमबो सहैथ'वाखै बेखिनियानो ओमफ्राय जोंहा बिटिसिनियाथ' थाखाबाय कलेजफोरजों लोगोसे दिस इज लाइक अपेन इनभाइटेसन जुदि जों सोरनिबासिम मोनहैस'वाखैबा सोरबाफोर जुदि बिदि टीम दङब्ला फैनानै जइन जाफैनो हागोन कलेज लेभेल प्लास सोरबाफोर जुदि बिदि कालचारेल टीमफोर दङब्ला जायफोरा थुनफावथाय खालामनो मोजां मोनो ना सोरबाफोर मोसाग्रा ग्रुपफोर दङब्ला बिसोर जुदि फार्स्ट टाइमनि थाखाय जुदि खालामनो लुबैदोंब्ला बिसोरबो फैनो हागोन जइन जाफैनो हागोन दिस इज अपेन इनभाइटेसन फर अल ओमफ्राय मोनसे फोसावबावनो सोरजिनि फुंखा जोंहा मोनसे मेगाजिनबो दिहुननाय जायो बेखौ जितुमनि sidama@gmail.com बेयाव बेनाबो कनसेप्टआ बेनो थीमा बेनो बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव बेनि सायाव जायखिजाया लिरबिदां लिरनानै जितुमनि sidama@gmail.com बेयाव मेल खालामहरनो हागोन ओमफ्राय माबाफोर दंबावो मोननिसिम मिथिनो गोनां नेमखान्थिफोर थुनफावथाय बादायलायनायनि आयदा बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव सेथियाव दङ थुनफावथायनि लावथाया 30 मिनिटनि खम आरो 45 मिनिटनि बारा जानो मोननाय नङा जौसाङाव मोनसे बादायारि हानजानिफ्राय साथामनि खम आरो सास्निनि बारा जानो मोननाय नङा नैथियाव थामथियाव दङ जौसांखौ थुनफावथाय जागायनायनिफ्राय जोबजासिम लांदां दोननो मोननाय नङा ब्रैथियाव दङ देंखोखौ लाइभ दामनायजों लोगोसे ट्रेकआवबो दामनो हागोन बाथियाव दङ बादायारि हान्जाफोरा बादायलायनाय जागायनायनि 90 मिनिट सिगांनो सायनासालिनियाव नुजाफैनांगोन ना हाजिर जानांगोन जों बेहाय बिजिरगिरिफोरनि थिरांथाया दथियाव दङ बिजिरगिरिफोरनि थिरांथायानो जोबथा थिरांथा जागोन बेनिनो माखासे मिथिनो गोनांफोर दंबावो सेथियाव दङ मुं थिसननायनि जोबथा खालार 25/2/2026 नैथियाव दङ मुं थिसननायनि मासुल 999 रां आरो मुं थिसनखांनायनि उनाव मासुलखौ फिदिंना होफिननाय जानाय नङा नैबेयो 25 नङा 3सो जागोन मार्चसो जागोन आच्छा बेयाव नै लिरनाय दङ ना फरायफिन ससे दानजानाय बे मिथिनो गोनांनिफ्राय मिथिनो गोनांफोर सेयाव दङ मुं थिसननायनि जोबथा खालार 25 मार्च 2026 नैथियाव दङ मुं थिसननायनि मासुल 999 रां आरो मुं थिसनखांनायनि उनाव मासुलखौ फिदिंना होफिननाय जानाय नङा थामथियाव दङ खुंगा 80थि बुरखां बादायलायनायाव दिन्थिनाय फावथाया बेनि सिगां जेरावबो दिन्थि जानांगोन ब्रैथियाव दङ थुनफावथायनि गुबै बाथ्राखौ सिनopsisखौ 150 सोदोबनि गेजेराव लिरना 28 मार्च जायखिजाया सिगाङाव मेल खालामनो हरनांगोन जायखिजाया सिगाङाव मेल खालामनानै दैथायहरनांगोन बेखौ गाज्रि खोनागोन आरिमु साजायनायाव गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ बादायलायनायनि सिगां थागथियारि खालामना लाफैनांगोन खुंफुं आफादनिफ्राय सासे हेफाजाबगिरि थागोन
द'थियाव दङ बादायारि हान्जाफोरा दामजुफोरखौ लाबोफानो नांगोन। स्निथियाव दङ जानाय लोंनाय आरो थानायखौ खुंफुं आफादनिफ्राय राहा लानाय जागोन। दाइनथियाव दङ आरिमुआरिफोरखौ लाफाना मोनसे हान्जाजों गासै सा 20 सोद्रोमा फैफानो हागोन। गुथियाव दङ बादायलायनायनि फिथाइखौ जोबथा सानखालि जोबथा थुनफावथाय जोबनायनि 3 घन्टा उनाव फोसावनाय जागोन। जिथियाव दङ बबेबा मोनसे हान्जाया थुनफावथाय दिन्थिफुंबाय थानाय समाव बे हान्जानि उनाव जाय दिन्थिफुंगोन बिथांमोनहा थागथियारि जानो नांगोन आरो गुबुन हान्जाफोरा फैसालि सिगाङाव थागोन। जिसेथियाव जौसां साजायनो थाखाय फावथाय जागायनायनि सिगां 20 मिनिट आरो फावथाय जोबनाय उनाव बोस्रांनो 10 मिनिट सम मोनगोन। जिनैथियाव दङ बादायारि दोलोफोरा बादायलायनाय साननि सानसे सिगां थामहिनबा 12/3/2026 इं खालाराव सौफैनांगोन। जिथामथियाव एसेनोसै गोजोन्थों।